माथो इयावबो गैया सोरबा हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोन बयखौबो आंनि चैनेलाव बरायबाय ओमफ्राय नै आङो न'आव फैबाय ओमफ्राय जोंहा दिनैनि भिडिअआ माबायदि जागोनबा नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांलायदो थांदों ओमफ्राय जोंहा नैबे न' बोराय गेसावखौ एसे साफा खालामनो नागिरदों फुजानि भिडिअआ दाखालिनिनोमोन लोगोफोर फुजा जायैनि सिगांनिनोमोन ओमफ्राय होनायानो जायाखैमोन आरो आङो ओमफ्राय नै दिनैसो एडिट खालामनानै होनोसै आङो फिथा बानायना होनोसै आं गथ'फोरनो ओमफ्राय एवबायबो दं खावसे नै लोगोफोर फिथाखौ एवखांबाय आङो बिदि साजायलायना दोनबाय आं प्लेटिं र' सा लोंग्रोनोसै जोंहा ओमफ्राय नै प्रसादबो दङ प्रसादा मादैमोना फुजा होदोंमोननो ओमफ्राय प्रसाद होफैदों आरो दा प्रसादबो दङ प्रसादबो जानोसै लाल इनि गाइखेर एसे थानायखाय गाइखेर फुदुंबाय आं सियारखौ बख' ओमफ्राय आङो गाइखेरा एसेल'मोन नालाय जों लाल साहा लोंनोसै ओमफ्राय आइनि थाखाय फुदुंबाय आङो गाइखेर साहाखौ एसे बियो लाल साहा लोंबायना जों दायो साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय देखायजायानो मालाय न' लिरग्राफोरा लेथ्राखाय नुदो नोंसाम हानहरदो दाखालिबो खारलाय जादोंबा आं हेल्प दालाय इयाव आया माबानो नेटनि थाखाय मैखुन जालायनोसै जोंहा ए मैखुना मानि इयो दाखालि आदा सोमलांनाया बिदिनोमोन उरिनि गोथौथार बैयाव बेरोमोन आगोल खननैसो मोन्दोंमोन औवासिनो ओंखाम खनसे हरलाय साहा लोंखांनानै लिरहैफिनबाय न' लिरग्राफोरा बिनानावमोन दङ न' लिरगासिनो दङ ओमफ्राय आं ओंखाम संगासिनो ओमफ्राय दायो आङो मैखुन सायनो नागिरदों सायखांखानानै गालांखाबाय बिसोरो ओमफ्राय मैखुना एसेल' नालाय आलु दरसे होनानै एवनोसै आंना संनायनि फाला ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो बेनिफ्राय बिनानाव सानै दं ओमफ्राय आइ दङ बिसोर साथामजों न'खौ लिरगासिनो ओमफ्राय आंहा संगासिनो मैखुना आलु दरसे होनोसै आङो मैखुनानो एसेल'ना ओंखायनो ओमफ्राय आङो नै बिखैजाय खुमब्रा संगासिनो दङ सासेया माने जोङो खुमब्राजों ना मागुर जागोन आरो ओमफ्राय मागुर जाया सासे बिनानावा मागुर जाया बिनि थाखायनो बिनो खुमब्रा गोजा संना होनोसै ओमफ्राय आङो अरदाबाव अमा बेदरबो संगासिनो दङ एवबाय दं आरो दा नै बेलाय आंना अमा बेदरा दै होबाय आङो माला लिरखांबावगोन देरथायानो जाबाय ए दायो आङो अमा बेदर मोनगौ मानि आलुखौ हाना लानोसै आलु दरसे होनानै माबाखौ मैखुनखौ एवनोसै खुमब्राजोंबो अमा जाजागौमोन नाथाय जोंहाना सोरबा अमा जाया सोरबा ना जाया बिदि दङ ओंखायनो खुमब्राजों नाजों मोनसे संसै ओमफ्राय खुमब्रा गोजा मोनसे संसै ओमफ्राय अमा भाजा ओमफ्राय मैखुन भाजा बेनो दिनैनि न' लिरनायनि सावरि बेलासि जालायबाय नै 3ता जालायबाय दाबो ओंखाम मोनजायाखै जोंहा न' लिरग्राफोरा लिरखांलाय लांबाय ओंख्रियानो ओमफ्राय मोनाखै दाबो बेखैजाय नै बे मैखुन भाजाया मोनबाय ओमफ्राय बे अमा फ्राय ओमफ्राय बेयाव दङ खुमब्रा मिरामिस ओमफ्राय आङो दायो संगासिनो अरदाबाव खुमब्राजों ना एकदम टाइमाथ' बुहुद जाबाय नालाय अरदाबाव संलाय गेसाव संलाय संगासिनो आङो माखौबा गेसाव संबाय माखौबा अराव संबाय बिदि संगासिनो ओमफ्राय मोनजोब्बाय आरो दा खुमब्राजों नाल'सै मैखुनाबो मोनबाय अमायाबो मोनबाय ओमफ्राय खुमब्रा मिरामिसाबो मोनबाय बे खुमब्राजों ना मागुर मोनसिगोन बेबो
एसे जबहोबावनानै खांनोसै मायासो गेब्लेखोना माखो जों ओंखाम जानोसै जोंहा ओइ इयो ओइयाव लोंगोन आं बासिनाव ओंखामखौहाय खुमब्रा ओंख्रिखौ गामलायाव हायनानै बिदिनो हायै हायै लागोनहाय Ada samaran kah? Pasang pasang no. Kau dulu nak hilang ada? Oke. Pasal kerja ada sih? Oh, pulang ke nang tu. Pulang ke. Cari kerja deh. Dah siang kan sih. Kurang jalan ni gila nak? Kenapa tuh dia kan terus ya? Binan aku lah. Sesma. Sang mana apa? Ini aku jangan bah. Cinta kita kira cinta mana sih? Sebelum sebelum ini. Anh không phải đi nấu đất à? Giả sử tham gia cái này cô giả đừng. Cô giả cứ giả. Sẽ bay lung lung. Nó gì đấy kia đâu? Sa alas berat hangsena sapu dung nagi demen salengan. Mabe berat. Thay là berat demen doai cerai kena hensi. Minta jangan tantang sih sabelengan. Salengan minta kerja insan. Video lah deh. Enggak ada boleh. Pasar utang. Kau naik sana le? Tu kau? Tangan kabar. Enggak. Ada hanor mana mai punya tu odi lagi roh oh ni sen lai cikgu dong kai deh दिनै नेक्स्ट डे लोगोफोर ओमफ्राय आङो नै आयं मोनानावसो फैलायबाय माने बे साननैसो आङो थांलाय फैलाय जागासिनो दङ आयं मोनानिफ्राय माने आयंआ दासिमबो बारा गिलिर जिनिस थिखांनो हानाय जाथ'वाखैना बिनिखायनो खामानि फिर जायोबाथाय फैयो आरो आङो माने बिस्रा मिस्ट्रिबो दङ नालाय न'नि खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय मिस्ट्रिफोरनोबो ओंखाम संनांगौ जायो ओमफ्राय बाजैयाबो हारसिं हास्लाबाना बिनि थाखायनो आङो थांलाय फैलाय जागासिनो दङ ओमफ्राय दिनैबो फैबाय आङो नै दिनैथ' बाजै गैया बाजैया गुवाहाटीयाव थांदों एग्जाम होनो थाखाय बिनिखायनो आङो दिनैबो फैलायबाय ओमफ्राय भिडिअखौबो मैया फोजोबनाय जायाखैमोन मैया आङो दा जितु भिडिअ होगोन बे भिडिअआथ' आं न'आव थानायनि जोंहानि न'नि भिडिअसोमोन होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन बाय सैमा सोंसो जादों हा